हेल' गाइस सोर फैदों कमेन्ट खालामदो जोंहा सोर दंफैयो सासे फैदो दसन कमेन्ट मी प्लिज गाइस कमेन्ट खालाम कमेन्ट सोर फैदों कमेन्ट खालामदो दे थैंक यू जोंहा निबिद बसुमतारी आगै फैदों आरोना हाय बाजै होनदों अ आगै हेल' मा खालामदों खोन्थाहरदो दे निबिद आगै गुड इभिनिं आरोना आगै निबिद आगैया बबेनि खोन्थाहरदो दे मा गामिनि बाक्सानि नंगौना नङा जोंहा निबिद आगैया मा बुंहरदो उन्दुनासो दं बाजै आं क'क्राझारनिसो बाजै होनदों अ नंगौ नामा आगै गोजानानो दसन ओंखाम जाबाय नामा खोन्थाहरलाय दे सोर सासे दंबावो अननानै कमेन्ट खालामदो दे ओंखाम जाबाय नामा निबिद खोन्थाहरदो दे आंहा संगासिनोसो आरोना दा र' दे गाइस माबा दे आं दानथ' माने कल फैदो दे र' रायलायग्रोनि र' स' निबिद आगै फैफिनबाय आरोना आङो माने कल फैदोंमोन दे मा बुंहरखो जाथ'वाखै बाजै दसे थाना जानोसै होनदों आरोना अ नंगौ नामा आगै नोंसा सोर सोर दं आगै खोन्थाहरदो दे आगैया लाइक होआखैबा लाइक होदो दे जोंहा मा ओंख्रि संदों बाजै होनदों आरोना दालि ओंख्रि संदों ओमफ्राय पापर एवदो दिनै बिस्थिबार नालाय मिरामिस बेनिफ्राय दा पटल केरेला तिता केरेला भाजा एवगासिनो आङो लाइक होदो आगै होआखैबा दे सोर फैदो कमेन्ट खालामदो दे साथाम दङ आरोना दा दा सासेयाथ' कमेन्ट खालामगासिनो दङ सानैया कमेन्ट खालामाखै आरोना खालामदो अननानै लाइक होआखैबा होदो
ओंखामदो मोनजानाय नङा दा आरो गाबनोसै औ हो खोनायाखै होइनि लाइट होदो मा आं होबाय आं होबाय माथो बहा थांखैलाय हो र' लाइभ होदो आङो र' इउटुबाव लाइभ होदो आङो दसे र' नागिरनाय बहा दोङो नैबे थांबाय नामा माथो कमेन्ट खालामासै साथामल' दोङो दा मानो कमेन्ट खालामाखै गाइस खालामदो दे अनलि साइलेन्ट जानानै दङ कमेन्ट कीजिए गाइस कमेन्ट लाइकनि मायो अपसनानो नुजा फैयाखै बाजै आंनाव बे सर्ट भिडिअ हगारनायावसो लाइभ जादों एखमबा बिदिनो जायो होनदों आरोना मा सर्ट भिडिअ हगारनायावसो लाइभ जादों एखमबा अ नंगौ नामा आगै नों लाइक थुदो नामा ओमफ्राय लाइकआ मोनसे जानानै दं आरो ना नोंनाव नुजायाखैबा आरो नैबे दागै नोङो लाइभ फैयोना फैया आं दासान्दि बिराद बिजि दे रावनिबो बारा मोजां भिडिअ नायनो मोनाखै आरोना आङो जोंहा नैबे दागै कमेन्ट हरदों नाथाय सानैया कमेन्ट खालामाखै सिसि केमेरा जानानै दङ सिसि केमेरा कमेन्ट खालामदो दे बाजै आं थुनो मोनाखै बिदिनो जायो एखनबा होनदों आरोना नंगौ नामा आगै बाक्सायाव फैफेरबायना आगैया सनि दे माबा कल फैबावदों दे आगै र'
माबा फैदोंमोन आरोना कल फैदोंमोन आगै मा होनखो जोंहा नैबे दागैया ओहो बाजै आं दाबो लाइभ फैफेराखै नोंगोना आंबो बारा गोबाव जायाखै दे आगै बारा ओरै गोबाव जायाखै ओरैनो लाइभ थांनाया आं 7 बारसो जाबाय नामा ओमफ्राय आङो आपल'ड खालामाखै आरोना मोनसे नामाल'सो खालामबाय खोमा ओमफ्राय ओहो बाजै मायो चिराङावसो थांखांबाय बाक्सायाव थांफेराखै होनदो आं होननानै आङो स'आगैया आंनि होननायखौ खोनादोंना कल फैदोंमोन आरोना ओहो बाजै चिराङावसो थांखांबाय बाक्सायाव थांफेराखै आं नंगौ नामा बाक्सायाव फैफेराखै आरोना आलासि दङना गैया बाक्सायाव नैबे दा आगै कल फैगासिनोमोन आरोना आंनाव कल फैदो दे नैबे दागैदो सानै दङ दा रावबोआनो कमेन्ट खालामासै आरोना अनलि जोंहा नैबे दागैया कमेन्ट खालामगासिनो थेंक इउ आरोना नैबे दागै गैयालै बाजै रावबो खुरमा होनदों आलासि गैया होमबा बाक्सायाव आंबो क'क्राझाराव थांफेराखै दे आलासि गैफेरा जोंहाबो बर'बो थांफेराखै होननायानो क'क्राझाराव आलासि गैया जोंहाबो थांफेराखै सासेया सोर कमेन्ट खालामदो दे नोंनि जोनोम जानाय न'आलाय बहाय बाजैनो आरोना आंनि जोनोम जानाय न'आना माबा आरोना बरमा गोलैयो बेनिफ्राय बरमायाव जाथारा ओमफ्राय गामिनि मुंखौ बातासेरालि बुङो खान्थालबारि बेनो आरोना आंनि जोनोम जानाय जायगाया नै आगै कल फैफिनबाय आरो दे र' कलाथो मानो फैबाय थाखो आंना आगै माबा फैदोंमोन आरोना कल फैबावदोंमोन आरो दे कमेन्ट खालामदो दे आंनि जोनोम जायगाखौ आं खोन्थाखाबाय आरोना बबेयाव जादों खोनायाखै दायो जागोन रसना मुलि दायो जागोन दे मादै नायखो जानो कमेन्ट प्लिज कमेन्ट ओरैनो फैदो कमेन्ट खालामाखै अनलि सासेल' खालामगासिनो लाइकआबो मोनसेयानो जाना दं
मानसिफोरा फैदो आरो थांदो कमेन्ट गैया जिरिना फैदों जोंहा मा खालामदों हेल' जिरिना भाजा एवगासिनो आङो नों मा खालामदो खोन्थाहरदो दे जिरिना ओंखाम संबायना जाबाय जिरिना कमेन्ट नुवाखै नामा होनदों जोंहा जिरिनाया स' जिरिना कमेन्टआ फैयाखै दासो फैदों मा खालामदों होननाय कमेन्टआसो फैदों आरोना स' मा भाजा होनदों भाजाया जाहैबाय पटल केरेला तिता केरेला आरोना गैया जोंहा दालि दे जिरिना लाइक खालामदो नोंस्रा मा भाजा जिरिना जा सोमदोन रामसियारि फैदों नुबाय होनदों औ नुबाय दे कमेन्ट खालामदो जोंहा मामि सोमदोन रामसियारि कमेन्ट खालामदो मा खालामदो जिरिनाया मा बुंखो जाखांबाय आलु भाजासो जेबो गैया होनदों आरोना अ नंगौ नामा जिरिनाया होनबाय लाइक दान थेंक इउ जिरिना लाइक खालामनायनि थाखाय उन्दुबाय नामा जिरिना निबिद बसुमतारी आगै जोनोम जायगाखौ सोंनाखि थांखाबाय नामा जाखो कमेन्ट गैला माथो दे सोमदोन रामसियारि कमेन्ट खालामदो दे उन्दुवाखै जना अ नोंगो नामा जिरिना मालाय ओंखाम जाखांनानै पुस्टा पेट जिरायनानै दं आरोना बायहेरायाव दा लायो मा खालामदो ना उन्दुबाय दारागाव नायनो होननाया फैदो जोंहा जिरिनाया सोंहरबाय मा गामि जोनोम गामियालाय होनदो अ आंनि जोनोम गामिया जाबाय नों बरमायाव फैफेरदोंना ओमफ्राय बरमायानो गोलैयो आरोना ओमफ्राय बरमानिफ्राय फैबावनांगो बरमानिफ्राय साहा फैनानै मोनसे गामि मोनो आरोना गामिनि मुङानो जाबाय खान्थालबारि लिरनायाव लिरो बाथा सेरा बेनो आंनि जोनोम जायगा नोंनिखौ खोन्थादो दे जिरिना नों बबेयाव जोनोम मोननाय मा गामियाव जानि बिदा आगैया थांमारबाय आरोना प्लिज कमेन्ट खालामदो साब्रै दोङो माथो मानो कमेन्ट खालामाखै मानो कमेन्ट खालामनो बाखो थाङाखै बाजै एसे खोनासंदों अ जोंहा माने निबिदा आगैया सिसि केमेरा रखम खोनासंबाय आरोना कमेन्ट खालामनांगो रायज्लायनो होननासो लाइभ होबाय आङो बिदि सिरि खोनासङो आरो कमेन्ट खालाम जोंहा निबिदा आगै सिसि केमेरा जानाङा सिसि केमेरा दंफैखायो ओरैनो बायनो साब्रै दं नाथायनो दा सानैल' कमेन्ट खालामगासिनो जोंहा रामसियारिया मालाय नुबाय होननानै खारबाय मा जाखो कमेन्टआ बन्द जाबाय गाइस कमेन्ट खालामदो खाराखै दे आं होनदो आरोना जा रामसियारिया मा रामसियारि खोन्थाहरदो दे जाजिरिनाया मा बुंखो आंना खाथि गामिया मायो भांमारा अ भांमारा आख्रायाव हाबा जादों आं नामा खाथिनि आरोना
जिरिना लाइभ होदोंमोन नामा आं खिन्थु सोलाबथारासै दे दिनै भिडिअल' आपल'ड खालामदो जेनथेन जेनथेन एखेबारे आं माने लाइभ होनाय टाइमाव थांनोनो हाया आरोना माने मालाया लाइभ होबा आंना मार बिजि जानानै लाइभआव हाबहैनोनो हाया आरो आं मार बेस्थ' जाखायो ओरैबायसा माने नोंथ' मिथिखाबायानो ना जिरिनाया जोंहानि फेमिलिया खैजोन नोंनोथ' खोन्थाखाबाय आङो बुरजानि बिदिनो संनाय खावनायाव थाङो आरोना बे सुनाय मानायावनो निबिदा गेमानखो आयै खुगा खोबथेनानै मिनिबाय जोंहा निबिदा आगैया खुगा खोबथेलायनासो मिनिबाय नामा गोसा गोसा मिनिना हो निबिदा आगै जोंहा जिरिनाया मा बुंखो थांगोन रबिबाराव लागै होनदो जिरिना आं मा होनदोंमोनलाय रबिबाराव फैगोन होनदों आरोना नोङो दे खोन्थाहरफिनलाय फैगोन आं मा सोंहरखो निजिनो बावगारलायलांबाय रबिबाराव फैयोनो मालाय खोन्थाहरफिनदो दे मालाय जाखांनानै जखांनानै थालाय लांबाय आंना दासो एवगासिनो हेलो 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 गाइस कमेंट कीजिए निबिदा आगै खनसे गोसा गोसा मिनिना होदो देना मिनिनांला एबार जिरिनाया मा बुंखो दारागावआव माला फैगोन होननायखौ होनदो आं होनदों फैमारगोन नामा फिक्स खोन्थाहरलाय खसाके थगायनो मोना दे हले जिरिना फिक्स दारागावआव फैगोन आरोना नों रबिबारै नेट प्रब्लेम जाबाय दानाबा गुमिया गैथ'आ र' न'आव निबिदा आगै जिरिनाया मा बुंहरखो ओं होनदों खस्थाके फैमारगोन नामा जिरिनाया मा जाखो होनदों बि जाखोमादो र' जिरिना संहोलां जाखोमादो आङो जाहोलांनांगोनलै एसे बडिफोरानो गैथारा नुवाखै फिसा सानो मालाय जिरिना नोंनिया मिडियामनि दंखायो मालाय बडिया जिरिनाया होनदों आरोना नों थाङा नामा होनदों देनाय नों फैग्रोनाय जिरिना नों फैग्रो नों नुजाग्रो नों फैबा थांगोन दे जिरिना दारागावआव जेबो जायाबा नोंहा बबिबि गैया आंनाव होनदों नोंहा सरि नोंहा बडि गैया आंनाव इस गैया जायो नुदोना नों नुवाखैबाबो आं नुदो नोंनि बडिखौ जानि बिदागे मा बुंखो दाख्लि नोंसिनाव मैदेर फैनाया बाजै होनदों आगै निबिदा आगै मैदेरा फैदोंमोन दे जोंहानि माइखौ जानानै थांजोबदों नालाय बिदि आरोना माने फरेस्टनिफ्राय फैनानै हाजोआव होना दोनहैजोबदो
हादानथिं माने हाजोआव आरो ओमफ्राय दा गैथ'वा दे फैयाखै एक मैदेर फैबा मिथिखायो नाय दावराव जाखायो बेयाव मैदेर फैनायनि भिडिअ आं होदोंमोन ना हराव नुदो दा ससे अर लगायलायनाय बिदि लगायजोबनांगौ आरो ना मा मेगन मोदै जाखायो मैदेर फैखालि उन्दुनो मोना बोसोरफ्रोमबो फैयो आरोना जोंनाव माइ मोननोसै टाइमाव फैखायो जा रामसियारिया मा बुंखो स' मा होनखो आमिया थिदोना थाङाखै अ माबाया होनदों खोमा जोंहा रामसियारा कमेन्ट थुदोंमोन थाङाखै होनदों नामा अ जेबो नङा दे जिरिनाया मा बुंखो नुबासो मोनथिगोन नों मा एसे फिसा मानसियानो होननानै अ नोंगो नामा जिरिना बाथ्राया खिन्थु नोंगो कारेक्ट अ रामसियारि होनदों जा आं रोङाखै दे दे जेबो नङा दे रोङाखै होनबाय आरोना दे दे जेबो नंला दे साब्रै दं दा साब्रै साथामा कमेन्ट खालामगासिनो जोंहा सासेया सोर जाखो हेल' हेल' गाइस ओ ओ ओ ओ निबिदा गै मा जाखो जिरिनाया मालाय टेनसन गैला उन्दुनो हाबसिगोनसो खोमा दा जाखांना बुदों जिरायना दङ जा जिरिनाया मा बुंखो 1K नि पार्टिबो जाबोखागोन नोंनाव दे जिरिना 1K माला जागोन दोंबावो दसन आधा आधि दे दे 1K जाबोला फैमारोबा आं पार्टि होमारगोन दे नोंनो जाना दे होमबा नोङो 1K जाबा फैदो जिरिना 1K नि पार्टि जानो थाखाय पार्टि होयो आंहा 1K जाबा पार्टि होनोसो लाजिसोगोनलै जिरिना 1K का पार्टी चाहिए अच्छा अच्छा खाने को मिलेगा पार्टी ओनली सब्सक्राइबर 711 सिरिना दानि मा खालामगोन मा मागोन सर्ट मोनसे भिडिअ होदोंमोनलै आं फालतु होनना जिरिना नायदोंना नायाखै दे थांगोन दे होनदो ना जोंहा जिरिना अके र' कल फैदो दे र' दानथ' माबा थांथ' नाङा नोंसोर आङो माबानि कल रायलाय
हेल' हेल' गाइस फैफिनबाय नोंनाव कमेन्ट्सआनो थाब स' जाहैयाखै बाजै नेट स्ल'खाय होनदों ओं निबिदा गैया आंना मार नेट स्ल' जादों आंनाबो आंनिखौ बुंखो ना नोंनिखौ बुंखो नोङो आंना खिन्थु मार नेट स्ल' जादो दे जिरिनाया मा बुंखो ओं होनदों आरोना जिरिना 1K आनोथ' माला जागोन माला मनिटाइज जागोन आयौ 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 लामा गोजानथार माथो मनिटाइज जानोबो मोनहैस'वा थार आंना लामायानो निबिदा गै ओंखाम जानोसै नामा Michigan kami kamsa. सोर खालामदों नुबाय दे आं भिडिअखौ होनदो आरोना बिदिनो दानि आं मा खालामगोन मा मागोन फाथु खालामनानै होदोलै जिरिना सर्ट भिडिअ आंना हिगार जाथाराखै खालामनोनो मोना नालाय मा जाखो मा गाबा फै आदाया सोर खालामदों मा सोर खालामनायखो बा मालाय माइनावनासो गिसिब माइनावनियासो गिसिब नङा दे मा नङा गाबसना हामजानो गाबा मा गाबा दे गाबा हामा हेल' गाइस होनदो दे नोंबो हेल' गाइस होननाय ओंखाम जाबायना जायाखै मा खालामदों मा खबर होनदो मोजां ना गाइस हेल' एवरीवन कमेन्ट कीजिए प्लीज ना माइनाव तुआने बामि दे आंखौ भाजा खांनो दे नै गाइखेर फुदुंना र' गाइखेर फुदुं दे लागोन दे स' जोंहानि बिदागे मा बुंहरखो ओं बाजै खुरहांनैसै जादों होनदों माने ओंखाम जासिगोन आरोना नैबे दागै दे जेबो नङा दे ओंखाम जाबानो जाबाय जा जिरिनाया मा बुंहरखो मा जाखो रानिया होनदों जिरिना रानिया एसे हर जाबायना एसे मबाइल नायनोसो बिदि र' रानिया नेनि नायनोसो जागासिनो मा हे भगबान नायनाय दसेनो नायनाय माइनावआ गाइखेरखौ मा खालामखो जारलासै दानाबा Moile.
स' जानि बे दागे मा बुंहरखो थाब नुजाहैया बाजै नोंनाव कमेन्ट जानो दों दे जेबो नङा दे आगै मा खालामबावनो दा जोंहा माबाया मा बुंहरखो नै मा दैयानो दैयानो जेरैनो मा बुंहरखो लोगो गैयाब्ला खालामदो दे नैबे दोनदो नैबे लोगो दङना गैया जिरिनादो ना मादैयानो सना माम जानोसै ना गोजानाव जा दे नाङा मा नाङा माम जाया आदैनो माम जाबानो माम जाया दे मामि दे माम जाबाथाय आदैनो न' जाया दे जाया आलबाव मा जाबाय आयौ उदै बाबा ना जिरिनाया बुंबाय मा जाबाय थायो नों जिरिना बे जाबाय थायो जानाय खोनागासिनो नामा आंखो मा बुंखो जिरिना बर' बाजै लोगो गैयामोन लोगो जानोसै दे सानैनोबो ब्लु नांगो नामा होमबा खोन्थाहरलाय जिरिना आरो निबिद आगै खोन्थाहरदो दे ब्लु होनांगो नामा माने लाइकखौ नोंसोर खानैयाल' होदो मालाय फैदो आरो थांबाय लाइकबो होलाङासै मा जोंहा निबिर आगैया होनदो आरोना ब्लु होदो दे बाजै होनदो अके जिरिनाया मा बुंखो ओइ नालेंखर खावदों जों नोंलाय खावाखै नामा होनदो जिरिना आगोलसो खावफेरदोंमोनहाय जोनोमगिरिनि न'आव थानानै दा बहा नालेंखर खावबावनो मोननो जोंलाय गैया दे नोंसोरनो जा दे आं नोंसोर खानैनो ब्लु होना होनोसै दे नै आंना फिसाजोआ दानाबा मबाइल नायनोसो बिबाय थाबाय गाइस नि बिदा बुजियाखै मानो नालेंखर खावो दे खोन्थाहरदो दे जिरिना आं बुजिदो दे नोंनि नालेंखर खावनो नागिरनायखौ खावदोंखौ हामा सना हेल' गाइस होनदो नायाव जिरिना नों होनायखौथ' आं बुजिबाय र' मानो नालेंखर खावदो नस्र' सन्द आरोना बेनिफ्राय माथो मैयासो होनाय खोनादोंमोन आं दिनैसो खावदो नामा ना दिनैसो बारा थाल लालाय लांलाहाय आगोलनि बायसा बेफोरखौ जिरिना खालि संनांगौ जानांगौ बेल' जालांबाय BA पास कमप्लिट खालामनानै जोंहा निबिद आगैया मालाय बुजियासै मानो नालेंखर खावदो खावफेरामोन नामा निबिद आगै जिरिना दिनैसो आरोना माथो मानसिफोरा जोंनाव मैयासो होनदोंमोन दे जा आङो आगोल जि जाबाय बेनो जोंहा निबिद आगैया मालाय बुजियासै
सिखाव खावफेरादां नस चन्द्र खालामफेराखै खोमा मालाय सेंग्राबाबो निबिदागै नोंसोर गामियाव गैया नामा बिदि साथाम दङ दानाबा ओं दिनैसो नो माथो होनदो अ जिरिना नोंगो नामा दे होमबालाय होखावसिगोन नों जानाया गावल' जासिगोन मालाय खुबिना हर जिरिना खुबिना हर निबिदा गैना रांनो थाखाय थाइसे थाइसे खुबिनानै हर जोंहा निबिदाखौ मा बुंखो आं ओंखाम जाग्रोनोसै दे बाजै दे दा जाखांबा फैफिनगोन आं बाजै होनदो अके अके निबिदा आगै दे ओंखाम खुरबाय नालाय जाहैदो नेना जेनेबा नेनांगौबा खुग्राफोरा डिस्टार्ब मोनो आरोना स' निबिदा आगै ब्लुखौ लाखिनांगोन नामा खोन्थाहरदो दे लोगो जालायदोंना जालायाखै नोंसोर ब्लुखौ लानानै ब्लुखौथ' आं होबाय र' लोगो खालामग्रोना लानाया ना ब्लुखौ बोखारनांगौआ खोन्थाहरदो दे सिमनि नायखो मा गिसिबो सिबसि मोनदो दे नङा दे नावनो दामा दामि दं नालेंखरा बा मालाय जोंहा जिरिनाया गाजासै मालाय जायाहाय जों होनलायदों मालाय ए नोंस्रा दोंसोयो आरोना दे थाइसे गारनानै हरदो आंनो बेनिफ्रायनो जानोसै आं दानखावनानै होमबा नोंसानिखौसो लांबाय आरोना मालाया नसर चन्द्रनि नोंसानि नालेंखरा आधा गोमाखागोन होमबा जिरिना जाया नालेंखर दोङो बे दिनाखालि बिराद दिगदारखासो जा खावोन जोंबो आगोलो जाद थाद खामोमोन आरोना जाद थाद खालामनो मोननाय माबा दंखायोना नेम दंखायोना ओं बिहाव गायनाया दं होनदों नोंगो नामा जिरिना बिहावा गायनानै गालांखादो आरो मालाय जिरिना लोगो जाबायना जायाखै निबिददो खोन्थाहरलाय कमेन्ट हरना दोनदो नोङो निबिददो लोगो खालामनानै बिहाव गायखालांनाय नालाय मालाय जिरिनाया टेनसन गैया गिसिब ना मायो फैदों थेंक इउ लेथ'नादा गुड इभिनिं लाइक दा बा जोंहा दे मालाय फैबाय मालाय सेम टु इउ दे आदा इनिफ्राय लाइकबो होखाबाय बिदिसो जानांगो लेथ'नादा बायदिसो आंबो खिन्थु मालायनि लाइफआव हाबैबा डाइरेक्ट लाइक होनासो हाबग्रोखायो आं नाथाय दा आङो रावनिबो लाइफआव हाबनाय जाथाराखै दे बिराद सोलाबा जाथारदों एक भिडिअखौसो जेनथेन मेनथेन आपल'ड खालामबाय थानाय जादों आरोना मिथिया र' डिसप्लेआव भिडिअ नायना कमेन्ट खालामना दोनहरबाय होनदों जिरिना नोंगोना दे ओंखाम जाबाय नामा जायाखै दासो मोनबाय जाथ'वाखै र' नों जाबायना जायाखै लेथ'नादा ना डिउटियाव दं न'आव गैया नामा सियायलायलांबाय आङो साब्रै दं दा मानसिफोरा आंहा केरेला आरो आलुसोमोनहाय होनदों आदा डिउटियाव दंना न'आव दं दासान्दि होनबाय आरोना गैया गुवाहाटियावसो दं होनदों गुवाहाटि मा जायगायाव दं आदा आयौ जिरिना नालेंखर होनो फैबाय नामा आंनो थांगासिनो दे होनदो आरोना दे लाबो दे जिरिना थाब जानांगौ
माबा ना बाबा थैनाङा मानसि गाबा मालायखौनो लानानै थागासिनो नङा दे सना मा जोंहा लेथ'ना दे मा बुंखो रेलवे डिपार्टमेन्ट अफिसावसो दं होनदों न'आव फैथाराखै नामा लेथ'ना दा जोंहा बाजैखौ नायनो लेथ'ना दा नोंसोरना मा गामि गोलैयोमोनलाय उदालगुरियानो आरोना सिरिना बेसे मोनफैखो मा गामि मोनफैखो गैया सुटि मोनथाराखै होनदों लेथ'ना दा बिदिसो दे सुटि मोनबा थाफैलायदो साननैसो सब इउटुबारानो मालाय उदालगुरि चिरांनि गोजा बाक्सानिया खम दानाबा जोंहा जिरिनाया मा बुंखो दारागावआव थांबा लांगोन अके जिरिना दारागावआव माने फैयोबा नालेंखरखौ लाबोफासिगोन आरोना आंनो दे लाबोफाबानो जाबाय आसा खालामनाय थाबाय दे जिरिना नोंनिसिम गाहामैनो जाखागोन दे लाबोबा जोंहा लेथ'ना दाया बुंदों नोंलाय बहानिमोन बावबाय होनदों स' लेथ'ना दा आं दा हाबा जाफैनाय जायगायानो जाबाय बाक्सानि आरो आङो जपा आमिनगाव लिरो बेनो आरो नामा लेथ'ना नोंना ओंखाम जायालासिनो उन्दुनोसो ओंखारसोबाय बाबाखौ नेगोन ना मायो जोंहा लेथ'ना होननानै बुंबाय लेथ'ना दा आंनो मोनसे खोथा खोन्थाहरलाय जेनेबा आं ब्लुखौ होबायथ' ओमफ्राय ब्लुखौ बोखारनायाव ब्लु होनायनि गाहायखौनो थुयो आरोना ओमफ्राय थुबानो अफ जायो आरोना अफ जानाय आंना मानो थुबाबो अफ जानाय देखायाखैबा खोन्थाहरलाय जोंहा लेथ'ना दा जेनेबा ब्लु होबायथ' ब्लु होनायनि गाहायनियावनो अफ खालामो दा नै आंनि बिदनिखौ अफ खालामना नायदोंमोन आरोना मानो अफ जानाय देखायाखैबा आंना बिदिनो जागासिनो दे लेथ'ना दा खोन्थाहरदो दे जोंनि खाथि जायो आदा लेथ'ना नोंगो नामा जिरिना लोगो हमलायदो मालाबा लेथ'ना दाखो बाक्सानिसो होननानै होनदो लेथ'ना दे ओं आदा आं बाक्सानिसो आलासि दंना गैया लेथ'ना दा आं नोंनाव मा सोंदों अननानै खोन्थाहरलाय जोंहा लेथ'ना दे बुंबाय जिरिना आगै बा मालाय नोंसोरासो मालाय खाथिनि जायो मालाबा लोगो हमलायदो इउटुबार होलायदो आरोना भिडिअ आपल'ड नै आं दिनै लोगो हमबाय इउटुबारखौ होनदो स' जोंहा लेथ'ना दाया होनबाय रिमुभ खालामदो रिमुभावबो थुदो दं ओमफ्राय मानो जायाखै नै आं थुनो दे नों नुगोन नायनाय ना लेथ'ना दा ना डाइरेक्ट रिमुभावल' थुखानांगौ नामा दा माबायाव थाङालासिनो
ब्लु होनायाव थाङालासेनो रिमुभ लिरनाय दोङो ना इयाव थुनांगोन नामा खोन्थाहरलाय अनलि रिमुभ लिरनायावल' थुनांगोन नामा खोन्थाहरदो दे आदा लेथन आदा लेथन होननायखौथ' आं बुजिबाय दे इनि गाहायाव रिमुभ खालाम होनदो बेयावबो थुबाय आं लेथन आदा नों नुदो दा आंनि थुनायखौ नायनाय इलाय नुदो दा जायाखै आरो आं थुनाया नायलाय लेथन आदा अननानै नोंनि आइदि बा लेथन आदानाव माबा दोङो नामा 200 मान दोङो खोहर दे लेथन आदा गवा दे हले आंनोबो हरनांगोन आंनोबो हरदो नोंनि 200खो 200 आइदिखो लेथन आदा अननानै हरदो दे नोंनानावनोबो 200 आइदिखो अनदो एसे आंनोबो ब्लु होदो होनदो आरोना सिरिना आगै जागोन जे नोंस्रानाव थांबा होगोन दे आं होनदों नामा दे ब्लु होनोसै होमबा आङो लेथन आदानो लेथन आदा ब्लु हरगासिनो आं नोंनाव जोंहानि बिदागैया फैफिनबाय थेंक इउ नि बिदागै फैफिननायनि थाखाय जाखांबाय आं बाजै फैफिनबाय होनदों थेंक इउ नि बिदागै फैफिननायनि थाखाय दै आं जोबोद गोजोनबाय मालाय गासैबो ओंखाम जाखांजोब्बाय आंहासो जायाखै दसे टाइम होनानै आङो जानोसै ओंखामखौ दोनथ'नानै आंबो लेथन आदानाव ब्लुआ थांथ'वाखै दे आं होबायमोन र' दसे गोबावदोसो थाङो दसन ब्लुआबो जोंहानि बिदागै लेथन आदादो गैयाबा नोंबो लोगो जादो जाबाय ब्लु होनदो आरोना नुबाय दे आङो लेथन आदा जोंहानि बिदागैयाबो मालाय जानानै फैबाय जोंहा लेथन आदायाबो जाखांबाय खोमा सिरिनायाबो जाबाय आंबो जानांसिगोन दसेनि उनाव र' दे गाइस र'
स' गाइस आं माने रानि दोनफैदोंमोन आरोना मा होनखो जोङो आंनो ब्लु सरि मा होनखो जोंहा नैबे दागे मा बुंखो ओंख्रिया बाजै उसुमै नासो आयु गोथावथार माथो ब्लु अफ खालामदो आरो होननानै होनदो ओमफ्राय मा बुंखो गोजौआव थुना हो ब्लु अफ खालामबा आगै ब्लु अफ खालामलाय जादोंना जायाखै अके खालामनि र' आङो लेथ'ना दा हेल' गाइस कमेन्ट खालामदो दे दसे टाइम बाव आरो आंबो दसे रायलायबावना दोननानै माने ओंखाम खुरना नांसिगोन निबिदागै मा जाखो जायाखै अ बुंदों ओंलै आदा ओइ आदा बेथ'न आदा जाबाय दं एबारो निबिदनिया जादो दखन बाजै दसे थाना ओंखाम खुरना होदो निबिदागै टाइमबो जाबायना बावनानै ओंखाम खुरना होनोसै आं लेथ'न आदा जाबायथ' माबा गावनाबो अफ जाहैबावबायसो दा नांफिनगौमोन नामा लेथ'न आदा सिरिनो थांबाय नामा जोंहालाय माथो कमेन्टबो गैला उन्दुनो ओंखारबाय लेथ'न आदा मोनसे सर्ट भिडिअ होदोंमोन आं दा नायदोंना नायाखै मानसियानो फैथारासै आरो सिरिना बर' बाजैयाबो लाइभ होबावबाय बाजै नोंगोना निबिद माने आंनिया डाइरेक्ट नुजायाखै अफ जानानै दङ बेनिफ्राय डाइरेक्ट ओरैनो नटिफिकेसन फैयो आरो ना नांला होनदो आंबो दोननोसै ना मा जाखो मा आंबो देनोसै आं बेथ' नादा बुजियाखै आंबो देनोसै आं होननायखौ आरो आंनिखौबो नायदो दसे होनदो अके लेथ'न आदा नायगोन दे दा आङो नायगोन जा निबिद आगैनिखौबो दहाय नायखादो खोमा न'नि बागै कमेन्ट थांदो दा निबिद आगै खोन्थाहरलाय नोंनाव आं दहाय कमेन्ट खालामदो खोमा नायनानै लेथ'न आदा पाक्का नायगोन टेनसन खालामनाङा आं दा कमेन्ट हरगासिनो नायनानै नोंजों हेफाजाब खालामलायलायाबा सोर खालामगोन बाजै होनदों आरोना जोंहा निबिद आगैया मा लोमजाबाय ना मा जाखो माथो खुगायाव माबा लालायनाय हरदाय बाजै होननानै
जानि बिदागे मा बुंखो मालायनि बिदागे गोसा गोसाखौनो मिनिया खोमा मालाय खालि खुगा खोबथेनाल' मिनियो ओमफ्राय नै मालायबा मोदै गगारलायनाय मिनिबाय आरो खुगा हमथेना मिनिनाया बिदिसो मिनिनांगो स्रां स्रांनो हा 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 होनलायना मिनिदों मालाय लिथुना दा गयिं गयिं नामा ओंखाम खुरना होदो बास गैला माथो ओं ओं निबिदागै दोननोसै आंबो थांबाय लेथन आदायाबो होनदों अके अके निबिदागै ओंखारथ'नोसै आरोना आङो बाय बाय ओंखाम जानोसै जोंहा नुवा मेसेजल' इसोर हरबाय मेसेज आं फरायना होनांगौ दे बाय बाय लादो दे जोंहा निबिदागै अके अके दागै गुड नाइट बाय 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 दोनबाय दे आङो लाखिबाय